सोरबा लाइक दान होबायलै थेंक इउ तेरे बिना जिंदगी आसान है सुनरिया सोराव फैबाय नाब्रा Berry and the bird is so many more. Sa la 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 la. दिल ले गए दो मिनट तीन चार पाँच छः सात एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ 11 12 13 हम लोग का थम्स अप ब्रदर आ गया हेलो हेलो ब्रदर हेलो हेलो हाउ आर यू ब्रदर कैसा है बोलो गुड मॉर्निंग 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 दस मिनिट मॉर्निंग मॉर्निंग ब्रदर नुजाफैयो नोङो सिमिन दैसायाव अच्छा हो बोल रहे अच्छा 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 है और आप बताओ आप कैसे है हाँ जोब्बायब्रा इयो आरो गोदान फैफिनगोन माने नोंखो माने आं दाननानै गोदान फैफिनगोन आरो फैफिनगोन नायबानो जाबाय नुजाफैयो नोङो सिमिन दैसायाव नेटानो स्ल'थार आंना आन्दारना अके नेट स्ल' ने 10 मिनिट तेरे बिना तेरे बारा जानला मानला साबायबाय दा फांसे फांनैल' रजलाबायबाय हा दिल ले गए सुनरिया गारलाबायाबालाय नेथ' जारां सानजान्दिसे
हाबथ'नो नाङा नों नेथ' दसे मावबावनांगौ दङ आंहा शैली दीदी बोल रहा किधर है शैली दीदी बर' हारिनि नों थासान्दियावनो नेथ' जारां सानजान्दिसे हाबथ'नो नाङा नों नेथ' दसे मावबावनांगौ दङ आंहा बर' हारिनि नों थासान्दियावनो मा ओंख्रि Hey, Kuntiara itna bra Zaila फिल्म आरोना नाइस बॉयस थेंक इउ माबालै जायला आं मानो दाननानै मानो होफिनबाय थादों आरोना इनि मोनसे कारन दं आरोना आं टेस्टिं नायदों लोगोफोर ओमफ्राय जुदि आंनि टेस्टिं नायनाया साक्सेस जायोबा जायला नोंसोरनो खोन्थाजोबगोन दे आङो बेखौनो दाननानै आं होफिनगासिनो आरोना माबोला अन होनदों आरोना 10 मिनिट लगोन 10 मिनिट माबोरैबा नोंखौनो लोगो मोनफ्लांबाय हमारी तुम्हें बातों में तुम्हें सहाय सारा मुलुगाव नागिरब्लाबो नों बायदि सिखोला नुला आं सना सारा मुलुगाव नागिरब्लाबो नों बायदि सिखोला आदा मा होनो आदा सल रोंजाबो ना मा होनदों सल' रोजाबालै जोबथाय मागो निउ फ्रेंड फैदो जे होनदों नै हम लोग का बारटा गया जायला जी आपको ज्वाइनिंग कर लिया है चेक कर दो रिटर्न जायला ब्रदर आपको हम लोग का दीदी ने सावधान किया है और प्लीज़ रिटर्न कर दो 8 मिनिट आरो 2 मिनिटनि उनाव दानफिनगोन आरोना आङो जायला ब्रादार जोबथाय होनदों माइनाव प्लिज लोगो जादो दे होनदों माइनाव थांखो लोगो जा थामसारनायाव बोला साबधान इंडिया हाँ कायम पेट्रोल हम लोग का आ गया गजेन दैमारी मा ओंख्रि जाखो आदानो मा ओंख्रि जाखो आदानो ओंखाम मोनजायाखै साहासो लोंदों आं साहाल'सो लोंदों दैल'सो फै बयबो फै मोसानायनिनो मास मारि बाजाय डाइरेक्टसोलै दिनै ऑन थैंक यू अरे रो टेस्टिंग नाइने दे मैं वापस और एलबी आ जाएगा रे दोस्तों मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ मतलब मैं टेस्ट कर रहा है एक मतलब टेस्टिंग कर रहा है दे दोस्तों में एलबी में अभी बंद करेगा और फिर जाएगा मतलब मेरा टेस्टिंग सक्सेस हो जाएगा ना तो मैं आप सभी लोग को बताएगा मेरा टेस्टिंग सक्सेस हो जाएगा ना तो मैं सभी लोग को बताएगा दोस्तों टेस्टिंग कर रहा है मैं टेस्टिंग